ओमफ्राय एसे बेनिफ्रायनो खुलुमबाय गासैबो ससियेल मिडिया आरो जि निउस रादाबफोर दं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे हामबाय आरो हामबायना आंनि मुङा फुइदवं दाइमारि आं दायो दिल्ली इउनिभारसिटियाव आंनि ग्रेजुवेसनखौ खालामगासिनो दं पलिटिकेल अनार्सआव बेबायसानो एग्जामखौबो लिरनाङा आरो जि जबनि बेलायावबो बेसानो खालामा आरो जेनेबा जायहा स्क्राइबार बिथाङा आंनो कुइसनखौ फरायना होयो आं आनसारखौ बुंनो हायो आरो बिदिनो जेनेबा जिखुनु एग्जामाव कम्पिटिटिभ एग्जाम्सआव बा दिनै आंनि ग्रेजुवेसननि एग्जामाव बेबायसानो लिरलांबाय थाबाय आरो आं एजुकेशननि बेलायाव आं सोंनो सानदों नोंथाङा मेट्रिकआव बेसेबां मोनो पारसेन्टआ आं क्लास 10आव 84.2 मोन 84.8 मोन ओमफ्राय माबायाव 12आव 70% मोन दिल्ली बायदि इउनिभारसिटियाव फरायो दा मा सेमिस्टार मोनखो दायो 6 सेमिस्टार कमप्लिट जाबाय आरो दायो बोसोरसे दंबावो खारन जेनेबा 2020 जि NEP निउ एजुकेशन सिस्टेमखौ जों नायनो थाङोबा बोसोरब्रै जाबाय ग्रेजुवेसना दा बेखौनो खालामबाय थादों आरो कमप्लिट जाथ'वाखै दा बोसोरसे दंबावो 27आव जोबगोन दा फैबाय थानाय समाव फार्दार सिमां नुबावदों नामा जेनेबा आंथ' सानदों जेनेबा बे फार्दार स्टाडिज जोबखांनानै जेनेबा आं मोनसे कचिं लानो सानदों जेनेबा UPSC हक APSC हक जिखुनु मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम्सनि आं कचिं लागोन ओमफ्राय कचिं लानानै आं जे सासे साक्सेसफुल स्टुडेन्ट जायो फिउचाराव जेनेबा आंनि पेरेन्ट्सफोरखौ जे आं नायलांनो हायो दायो जे बिथांमोना आंनि थाखाय जे खस्थ' खालामदों फिउचाराव जे आं बिनि फिननायखौ आं बिथांमोननो होफिननो हायो आं बेखौनो हास्थायो आरो दिनै बुंनांगोन दिनै नोंथांनि मामा बाबाया मा मावो मा दाङो नोंथाङा मेगनजों नुवा बाट नोंथांनि बाबाया खोथाखौ गारसोनानै दोनासै बेनि बेलायाव मा बुंनो सानदों आं जोबोद बाख्नायो आंनि पेरेन्ट्सफोरखौ बिथांमोना आंखौ एकदम गारसोना दिनासै नों जे जेनेबा फरायनो हाया मेगन नुवा बिदि होननानै जेनेबा बिथांमोना आंखौ माबा जेनेबा बेबायसानो आंखौ डिप्रेसनाव लाबोआसै बिथांमोना आंखौ फरायबाय आं हाजासे हामबाय होनो आंनि पेरेन्ट्स आंनि आंनि गामिनि मानसिफोर आरो न' खाथिनि जेनेबा जेसां रिलेटिभसफोर दङ बिथांमोनखौ आं हाजासे हामबाय होनो बिथांमोना आंखौ बहुत थुलुंगा होदों फरायनायाव हक गेलेनायाव हक गासैयावबो बिथांमोना आंखौ थुलुंगा होयो बिथांमोना सापर्टिभ आंनि थाखाय बिथांमोना जिफोर हेल्प नांगौ बिथांमोना आंखौ जेनेबा जि हेल्प नांगौ बिथांमोना आंनो होयो आरो दा मोनसे बेला आं सोंनो सानबावदों जे जिखिनि मेनलि फाइनान्सियेल होननो थाङोब्ला दिनै फाइनान्सियेलि सापर्टआव BTC गभर्नमेन्टनिफ्राय मा खावलायनो सानदों आं बेखौनो बुंनो सानो जोंनि BTC गभर्नमेन्ट जि हाग्रामा महिलारि सार बिथाङा एस ए चिफ बिथाङा आंनो जेनेबा फिसा अनसुंथाइ होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगोन जाहाथे आंनि फार्दार स्टाडिसफोराव आं मोजाङै फरायलांनो हायो आं जि ड्रिमखौ आं प्लान खालामदों बे ड्रिमाव जे आं सासे साक्सेसफुल जालांनो हायो सासे साक्सेसफुल स्टुडेन्ट जालांनो हायो आं बेखौनो खावलायो खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय स' रायजो राजा नोंथांमोन आं दिनै नोंसोरजों सावरायनो माखासे भिडिअसफोर लानानै फैदों दिनैनि भिडिअआव जों गिबिसिनथारावहाय नैबे रन्जन दैमारि सारनि न'आव फैनायनि सायाव जों एसे सावरायलायगोन लोगोसे बिनानाव अनजालि दैमारिया मा बुंदों बिनि सायावबो नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन जोङो नैबे जफादङाव जानाय माखासे थासारिनि सायावहाय जों फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन बेयाव मा जामारदों बेखौहाय आं मिथिनो मोनाखै बिनिखायनो आङो आंनि गोसोआव साननायफोरखौ नोंसोरनो शेयार खालामना होनो सानदों रायजोफोर जोबनायावहाय आं बुंगोन नैबे सासे मेगन नुयै खानानि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर बे समाव नोंथांमोना खोनासंग्रो गिबियावनो अनजालि दैमारि मेडामा मा बुंदों बिथाङा दिनै एनुवेल जिथु लिभ मोनो जायफ्रा कनभिक्ट जायो बिथांमोना बोसोरथाम कमप्लिट थाखांनायनि उनावहाय बोसोरफ्रोमबो लिभ मोनो एबा सुटि मोनो बे सुटियाव फैदों गिबि बोसोर सुटि होयोब्ला 20 साननि थाखाय होयो थांनाय बोसोराव 20 साननि थाखाय फैदोंमोन देग्लायनिफ्राय बिथाङा बोसोरफ्रोमबो 30 सान बेबादि सुटि मोनगोन बेनि थाखाय जों न'खरनिफ्राय एप्लाइ खालामनो नांगौ जों बेखौ एप्लाइ खालामदोंमोन जुलाइ मासावनो गासैबो फर्मेलिटिसआ जाजोब्बायमोन खिन्थु 15 आगस्ट एबा उदांस्रि सान थानायखाय हरथ'वाखैमोन एप्रुभ जाब्लाबो दा उदांस्रि सान जोबनाय लोगो लोगो मैया जों लाइजामखौ मोनबाय ओमफ्राय दिनै फैदों 30 डेज एबा 30 सान न'आव थागोन बे एक्ट दंखायो
प्रेजेन्ट भारतनि संबिधानावनो जे जाया कनभिक्ट जायो बियो बोसोरथाम कमप्लिट जुदि थाखाङो बोसोरथाम कनभिक्ट जाखांनानै जेलाव थानायनि उनावहाय सुटि मोनखायो ओमफ्राय बेनि थाखाय सोरबा सोरखारनि गोहोम बा सोरबा दैदेनगिरिनि बुंनाय बिनि थाखाय जेबो नङा जेबो लेना देना गैया बेयावहाय जोङो फर्मेलि अफिसाव एप्लाइ खालामनो नांगौ आरो बे मथे आइजि प्रिजन अफिसनिफ्राय बिसोर एप्रुभ खालामो जोंनि जायगायावहाय रिपर्ट लाहरो जोंनि डिस्ट्रिक्टनिफ्राय डिसि ओमफ्राय एसपि लकेल पुलिस स्टेशन बिसोर गासैबो मोनसे जथायहै न' नायनानै सिटुवेशनफोरखौ नायनानै मोनसे रिपर्ट हरो आरो बिनि सायावसो एप्रुभेल होयो बेयाव रावनिबो आखाइ थाया बेबायदि थायो जिहेतु जेल जाबाय थानाय मानसि बेवहाय बिथाङा दा पाब्लिक मिटिंफोर खालामनो हानाय नङा आरो डिस्ट्रिक्टनि बाहेराव गुबुन डिस्ट्रिक्टआव थांनोब्ला जोंनि उदालगुरिनि बाहेराव थांनोब्ला बिथाङा डिस्ट्रिक्ट अथरिटि उदालगुरि डिस्ट्रिक्ट अथरिटिनो इनफरमेसन होनांगोन बेनि उनाव थांनो हागोन स' आरो बिदि गुबुन मिटिं सिटिंबो गानो हानाय नङा स' अब्ला जोंथ' नुखाबाय अनजालि दैमारि मेडामजों लोगोसे रन्जन दैमारि सारना दा अनजालि दैमारि मेडामा क्लियारलि खोन्थानानै होलांजोबखाबाय बेयाव आं बुंनांगौ होननानै एसेबां सानला आं बेखौल' आसा खालामनो इयुननि समावहाय रन्जन दैमारि सारा जोंजोंनो पार्मानेन्टलि थाफैनो हानाय बायदि नोंथांमोना आर'ज खालामनानै होब्लानो जाबाय जेन' रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय पार्मानेन्टलि फैनो हायो नेक्स्ट समावहाय जाहाथे जोंजोंनो थाफैनो हायो आरो आं बेखौबो आसा खालामो जे रन्जन दैमारि सारनि जेलाव थांनायनि सिगां लानानै थांजानाय समावहाय जेब्लानाखि बिथाङा बड'लेण्डनि सोमोन्दै बाथ्रा होलांदोंमोन बेयो जाहाथे जाफुङो बेखौहाय आङो आसा खालामदों रायजोफोर दा रन्जन दैमारि सार नङामोनब्ला एनडेबिफोर नङामोनब्ला जों बर' हारिया बोरला लाग्राफोरजों ना दख'ना गानग्राफोरजोंहाय लङि गानग्राफोरजोंहाय जोङो थेर बेथेर खालामजोबजासिगौमोन माखासे सालाखि सुबुंफ्राथ' बर' हारिनिया मानो गुबुन हारिनि नाम लानानैहाय थादोंमोन दा बैसोरबो दिनैनि समावहाय बर'नि टाइटेलखौहाय लाफिनजोबनाय जोङो नुनो मोनदों दा बेनिखायनो आं बेवहाय पलिटिक्सनि बाथ्रा बुंनो सानाखै क्लियारलि अनजालि दैमारि मेडामा बुंलांखाबाय बियो एनुवेलि लिभ मोननो जाय केदिया कन्टिनिउवासलि बोसोरथाम जेल जानानै थायो आरो बे केदिया जाया कनभिक्टेड जाखाबाय नैबे कनभिक्टेड जाखानायासो इयारलि लिभ मोनो होननानैहाय अनजालि दैमारि मेडामा बुंलांखाबाय आरो बे इयारलि लिभखौहाय न'खरनि मानसिफ्रानो एप्लाइ खालामनांगोन होननानै बुंदों आरो जुदि एप्लाइ खालामाब्ला मोननाय नङा आरो ना बिनि बुंनाय मथेब्लाना दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन रन्जन दैमारि सारा न'आव फैनो हादों बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों 30 साननि थाखाय सिगांनि समावहाय जों 20 साननि थाखाय फैनाय नुनो मोनदोंमोन नाथाय बे समावहाय 30 साननि थाखाय फैदों होननानैहाय आङो मिथिनो मोनदों ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मोखांजों मोखां नुलायाखैब्लाबो गामि गंसेनि नंलायाब्लाबो सिगांनि समावहाय नुबोनाय हिसाबै बिथांनि मावनायफोरखौ नुबोनाय हिसाबै दिनैसिमबो गोसोआवहाय गोसोखांनाय फैयो रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय माब्ला गगोन आरो जों माब्लानि समावहाय थाफा जाफा लोंफा खालामफानो खाबु मोनगोन नैबेफोरखौहाय सिन्था खालामनाय जायो रायजो राजा नोंथांमोन एसे गोसोआवहाय डाउट मोनदों नोंथांमोना नुदोंना गोजौआवहायबो फरायसाफोरखौहाय एकदमबारे खस्थ' होनाय गाहायावबो आरोबाव बे एखे अबस्थाखौनो जोङो नुनो मोनदों ना मोनसेया जाहैबाय जेजोंहाय सारख्लोबनानै दोननाय जे ना मुसारि जाखोथाय बेखौल' बारा बुंजोबनो हाला आङो नाथाय बेबायदि खालामनाया मा जादों जेन'बा बबे जायगायाव जादों बेखौ मिथिनो लुबैदों आङो मानि खारनै जेन'बा दै सारनायनि उनावनो बे दैयावहाय मा जादु दङ दै सारनायनि उनावनो माने सिदा गसंनानै थानाय फरायसाफ्रा बिसोरो होख्रावबायबाय उसाव बादाव बेबो एसेबां सान्दुं गोसा होननानै आं साननो रायजोफोर दाथ' आसामावहाय गोबां सान्दुंनि सम ओरैबायदि गोलोमफ्रुजोब्बाय सोरबा सिफ्रानो गुदलाबायलाय लांबाय मा खामानि मावनाय जादों बेनो नोंथांमोना गोरोन्थि दा बुजि बेबायदि खस्थ'खौ नुनानैसो आङो बे कुइसनखौ खालामदों थारैनो मा जामारदों ना नाटक नामा नैबेखौसो आङो सानदों रायजोफोर
जायफ्रा मोनथियो नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय खोन्थाहरब्लानो जाबाय, जेन' आंबो मोजाङैनो मिथिनाय बायदि आं बेखौनो रिकुवेस्ट खालामनाय जाबाय। जोबनायाव आङो सासे दुखुथिया मेगन नुयै जोनोमनिफ्रायनो ससियेल मिडियायावहाय जों बयबो मिथिबाय, फेसबुक पेजआव गोसारजोब्बाय। दा बिथाङा जोनोमनिफ्रायनो मेगन खाना। गोबाङा साननो हागौ बिथाङा माब्रै मेगन खानाया एसेबां डिग्री फरायनानैहाय दिल्ली इउनिभारसिटियावहाय फरायलायहैखो, बेखौ सानखानो हागौ। नाथाय रायजो राजा नोंथांमोन, मेगन नुयै मेगन खानानि मानसिनि थाखायबो इसोरा माखासे लामा दिन्थिनानै होयो आरो इसोरा माखासे मेगन नुयैफोरनि थाखायबो बेबस्था खालामनानै होखादों। दा जाय बिमा बिफाया बे गावनि फिसाया जोनोमनिफ्रायनो मेगन नुवा, बेखौहाय मेगन नुवा होननानै गारसोनानै दोनो, बेसोर बायदियासो आन्दायनानै थायो। नाथाय जाय बिमा बिफाया आंनि फिसाया मेगन नुवाब्लाबो माबा मोनसे जाथारगोन होननानैहाय समाजनि गेजेरावहाय खबर लानानैहाय गावनि फिसाखौहाय माखासे रेहाय होनो थाखाय, दायथ' लानो थाखाय खामानि मावो, बेफोरबायदि बिमा बिफाया गावनि फिसाखौहाय मेगन नुवाब्लाबो मोजां लामा दिन्थिनानै होयो। दा बेखौनो बुंनांगोन जोङो, उदालगुरि जिल्लानि बिथाङा सनाय गेरसंनि, दा बे सनाय गेरसंनि ब्रिदुल दैमारिया मेगन नुवाब्लाबो बेसेबां फरायखो रायजो राजा नोंथांमोन। ओरैबायदि दुखु मोनो खोनायोब्ला। आं भिडिअखौ नोंथांमोननो हगारना होनाय जायाखिसै, इन्ट्र'आवल' आङो ससे हगारना होनाय जाबाय ना। जोबोद दुखुनांथाव। दा बिथाङा रिकुवेस्ट खालामदों जोंनि आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय बिटिसि सरकार हाग्रामा महिलारिनिफ्राय बिथाङा रिकुवेस्ट खालामदों, बिथांनियाव हेफाजाब बिदों। जों बयबो मिथिगौ उदालगुरि जिल्लानिनो बिक्रम दैमारि दङ, कास्टम बसुमतारी दङ, प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर', गुबुन गुबुन हारिफोरनोबो फरायनायनि थाखाय सुबिदा होदों, अनसुंथाइ होगासिनो दङ। अनसुंथाइ होनायनि स्किम गैयाब्लाबो बिथांमोना अननानै फरायग्राफोरनो फैसा होगासिनो दङ, बेखौ जों नुदों। दा बेनिखायनो नैबे मेगन नुयै मानसिनोहाय होगोन ना होआ, दा बिनि सायावहाय बिक्रम दैमारिया मा बुंनो सानो, आङो नेनानै थानाय जाबाय रायजोफोर। आरो बिपिएफनि सिएम मिस्टार महिलारिया बिसोरबायदि बेंगुरा सुबुंफोरनि सायावहाय माबायदि नोजोर होयो, बेखौबो नेनानै थानाय जाबाय। नोंथांमोनाबो नेनानै थाब्लानो जाबाय बेनि सायावहाय सरकारा मा राहा लायो। आंनि मथेब्ला बेबायदि मानसिखौहाय हेफाजाब होनांगौ आरो बिनि बिमा बिफाया जाहाथे बेखौ फोरोंनायावहाय हेफाजाब मोननाय बायदि। ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन? गोजोनथोंसै अब्ला रायजोफोर, आंनि भिडिअआबो बेसेखिनियानोमोन। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।